idolni final nabo khangai tango de lukoroni hamza mu maman bisintei जों बेलेखनो program no जों success claimant हिनन खाकाओ तांgi हेंगे गोबां कामी के आमसे लुकर बेलेखनो excited नंगे बो सानो नासिं लाइजाक जो तो चिनी young generation चिनी youth सो जे music hamza नाइ रो बरो बेलेखनो खातम खाजक लाई ताकलाई चिन जे पुइला जेंगमानी जेंगमाना बरो खा बाय बेलेखनो नाम सब लाइके आमन बागे चिनी हासे जो तो लुकर न आनी बखते चिनी डिटेडी से हापंगनि बखते पाइपलाइन हामबाय अब बेबाग जों खायना सम्भव खा चिनी पसिबल खा चिनी बुबागरा नाइकल फांबाय चिनी ऑनरेबल सीएम ने तिदिल मुंबाय ते जत ऑनरेबल एम्स जत ऑनरेबल एमडीसी जतने चाइतो मुनि बिसिंते जों दिनै तिप्रा आइडल नि पहिला सेसन न जे फाइनल नि जे पान्दान जों सक्सेस खालायनाय ते चिनी जत अफिसर सब चिनी सीईओ एडिशनल सीईओ चिनी जत अफिसर पिउ राव चिनी जेटिउ राव बेलेखनो सक्सेस हामुखलिका टीम वर्क खालायमान बिसिंते जों बसकांगो मोनो प्रोग्राम जों नाइथर दिसान थाङै दं गाबोन बागै चिनी फाइनल डेट इंनाय 19 तारिख नि 3:30 ता सारिगो आरो 3:30 मिनिट चेंजागनाय चिनी खुमलुं सिन्डिकेट थायो अ जागाव चिनी हासे जो तो लुकुरनो फाइने बागै नरनो खाबे खुबाय लामसोगो तांगे जों चिनी जे कन्टेस्टेन्ट नर नुइ माखाने बेलेखनो ग्रों बरक तिनी परफॉर्म खालायनाय दे ग्रों बिसिं ग्रोंखौ बर खप्लायगे आ चिनी हिस्ट्री वो त्रिपुरानि पहिला हिस्ट्री बं बुं सैजागनाय जे चिनी टिटिएडि से हापांनि पहिला रसापुरंनि सिनिजागनाय हासिनि रसापुरंनि सिनिजागनाय चिनी मेन मोटिव खा चिनी नाहार मुंखा चिनी यंग जेनेरेशन नो चिनी जे मॉडर्न रसामा ग्रों नि बिसिंतिनो जों बरनो बाहायके जों चिनी फक ट्यून नंनो बंनो इंटरेस्ट फ्रांगै प्लेटफॉर्म या फरनानि आबो चिनी नाहार मुं तमनि फियाबा जों नुगै मानखा चिनी youngest जे contestant जे तंनाय रंथुं चिनी अफर contestant तंनाय रंथुं बेलेखनो बरक साक थामर बिसिंति बरक फक ट्यून नंगो बरक सिरनानि चेंखा ते बंनि मॉडर्न तो बरक गनो मॉडर्न रमन बिसिंगो बरक फक ट्यून नंगो सिरनानि बेलेखनो चेंखा नर फाइनल दिन नंग नुगै मानाय बरक खरं कति बरे साबमानि आ दिन का साफ साफ न गराय नि जे चिनी जे टिटिएडि से हापांनि जो तो चिनी आदम सुं तंनाय दे चिनी बुबाग्राबो जरामाखने बो फाइनाय बो किसा बिजि तमनि बिसिंति बो बिसिंनि तंना सामनि बिसिंति दे चिनी जो तो सारे त्रिपुरानि आर्टिस्ट तंनाय र बरबो फाइनाय तीन जनानि पुइला कप्लायनाय बर 1 लाख मानाय कप्लायनाय ते स्कुटी कैसे माननाय ताई चिनी सेकंड प्राइज के 50,000 माननाय थर्ड प्राइज के 25,000 माननाय ते चिनी टॉप 10 रंग जों जतरो जों गिटार कैसा रिनाय हिबो जों कैसा प्रपोजल नारगि तंखा जों आमन इमिडिएटली जों खालायनाय नि मानसु टॉप 10 न जे ला रिंनाय सानदन पुरस्कार नाय ते चिनी जे 40 कॉन्टेस्टेंट तंनाय जतो जुनि फाइनाय बरनो जों इनभाइट रिनाय अ प्रोग्राम फाइ बरं मानज फाइनाल फाइनल चिनी त्रिपुरा आइडल लगे जों चिनी त्रिपुरा सान स्पेशल सामानिबा जों त्रिपुरा सान जों पुइला प्रायोरिटी नाय आवन बागै चिनी सारा त्रिपुरा जे चिनी सामुं करं तमनि चिनी लेजेंडरी म्यूजिशियन तमनि जों बरनो जतनो इनभाइट रिनाय ते ऑल मीटिंग बिसंतिबा आं बरनो जतनो खाबे लामसगो चिनी त्रिपुरा आइडल फाइनल सालन जतो फाइमाज फाइनल बगै नरो खाबे लामसगो आ जे उ जे त्रिपुरा आइडल नि जे टिकिजा बाचेन जा आबो हाइतंग खे टिकिं बिसिरो गरि स्पेशल बंगना रिंनाय तांगे के बरं करंको माने आउटनाय रोफान्स करं दङ तांगे अमया जे बरं रोंयांगे आउटङया बर करंग न बेबा करंग बिसन करंग तमन बगै जेदा रुल्स तमन बगै जों बर साइमान का नरो नुइ मान का थानायाव चिन जार्ज अफ बाइक डिसिजन ना का बलकन टाफुं हाइन छ चिन जार्ज अफ तांगे टॉप 5 तमनि से ते खरने सेम मार्क्स मन बरनो आउट खालायमालि चिन जार्ज अफ साव नरो नुइ मान खना गे बर अमा हाइकेन करंगको बर टक्कर लाइनाय जे जानजने रिंग मान